behalf of TPF ni or press meet mak claimani karan okay जों थांनाय 29 तारिख डिसेम्बर 2019 प्रेस मिट खायमान बिसुक्ति साख्लायजाक दङ जे फाइनाय बोसखांनि 8 तारिख जानुवारि 2020 सिनि बो आग्राबाय कबकजाक सिएनि एगेन्स्ट प्रोटेस्ट रैली ताइ प्रोटेस्ट गेदारिंनि बागै खुमलुं दस्राम आमचायो जे बुवाग्रानि कबकमुंबाय जे प्रोटेस्ट रैली प्रोटेस्ट गेदारिंगो अंनाय हनै जों आरो फुल सपोर्ट ताइ फुल अटेन्ड तंनाय हनै जों प्रेस मिट खायमान बिसुक्ति साख्लायमानि जों ताबारो तिनि नुकजाखा जेटा खना 8 तारिख जानुवारि 2020 अजागाव जेहेतु सिनि TSF स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन बंगनि प्रेस मिट बिसुक्ति नुखा जेटा 8 तारिख जानुवारि थानाय बिसुआव जे माधबबारियाव CAB नि एगेन्स्ट जे खरांथि सालायफ्रु नेसुनि आन्दाराव TSF ताइ आति सारक मुभमेन्ट खायफ्रु जे सिनि बरंनि सागो जे पुलिस रक गुलि खायमानि आबुन एगेन्स्ट कक तिसानान बागै TSF रक बाहायनो खना 8 तारिख जानुवारि 2020 दसरा माधबबारियाव प्रोटेस्ट रैली प्रोटेस्ट गेदारिंनि बागै बरक बो कबखा कांकरनो वेलकाम खायो जितु बरक स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन बरक गोबांमा मथा पॉलिटिकल पार्टी सिविल सोसाइटी ऑर्गेनाइजेशन बरक नबो कबखा ओंखाय हायनि बागै जों सिनि जे शेड्यूल दंमानि बुवाग्रा बाहायनो ओ जे TSF रंनि जे खना प्रोटेस्ट रैली प्रोटेस्ट गेदारिं हायनि बागै बुवाग्राबो बिनि जे शेड्यूल दंमानि आबुन दिफार खायतलांखा 11 जानुवारि 2020 हायनि बागै जों तो पुइलानो साख्लायजाक जों बुवाग्रानि जे प्रोटेस्ट रैली प्रोटेस्ट गेदारिं बिनि प्रोग्रामाव जों एटेन्ड तंनाय फुलि एटेन्ड तंनाय ताइ जों फुलि सपोर्ट खायनाय हनै हायनि बागै जों खनानि जे आगि साख्लायजाक दंमानि बुवाग्रानि प्रोग्राम हनै साख्लायजाक दंमानि एटेन्ड तंनायनि बागै जेहेतु बुवाग्रानि खना प्रोग्राम बो कैंसिल खायै दिफार खायै TSF रंनो प्रायोरिटी रुवै जेहेतु स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन बरक जेहेतु थानाय बिसुआव जे आरो माधबबारियाव जे ककजाकमानि आबनो बरक आजागाव सरन खायै आरो बरक प्रोटेस्ट रैली खायनायनि बागै साख्लायजाकबा सिनि बुवाग्राबो बुवाग्रानि जे प्रोग्राम आबनो बो दिफार खायै 11 जानुवारि 2020 लांखा हायनि बागै जोंबो दिनै प्रेस मिटनि बिसुंथै जों साख्लायो जे 11 जानुवारि बुवाग्रानि जे प्रोग्राम हमलुं अंगै दङ आजागाव जों TPF अंगै फुलि एटेन्ड ताइ फुलि सपोर्ट खायनाय निजि एटेन्ड तंना तंयाबो जों बसायमिया बो बिनि जे टिप्रानि बुवाग्रा जे ताब कटाल कायसा सोशल ऑर्गेनाइजेशन संसामानि जे बिनि जे रिप्रेजेंटेटिव खरनि खक्तां बहनानि खनाका ओंके जों बाहायनो सिनि ऑन बिहाफ ऑफ TPF सिनि प्रेसिडेंट मैडम PK जमातिया बो सिनि 18 तारिख जानुवारि दिल्ली मुबेनि बागै जे ऑफिशियल सामुं थांनानि बागै बो ताबुक दिल्लीआव थांजा हायनि बागै बो तिनि एटेन्ड तंया ओंखाय सिनि तरफ थेबो खानानि जे TSF नि जे प्रोटेस्ट रैली ते प्रोटेस्ट गेदारिं जों मरेल सपोर्ट तंनाय सिनि मैडम करिफानो सिनि जे गानागिनि जे डिविजन तंनाय रनो जों सानाय सिनि मरेल सपोर्ट खानानि TSF नि प्रोग्रामाव ओंखाय 11 जे जानुवारि 2020 बुवाग्रानि जे प्रोग्राम प्रोटेस्ट रैली प्रोटेस्ट गेदारिं CAA नि एगेन्स्ट आजागा जों फुलि सपोर्ट ताइ फुलि एटेन्ड तंनाय हामबाय जों मरेल सपोर्ट तंनाय आं तो थाजिम साइफिका जों मरेल सपोर्ट दङ कारण जेहेतु ना किसे और किसे डिफारेंट नुक जागो महाराजानि प्रोग्राम के फुल सपोर्ट और के ओनली मॉरल सपोर्ट और पार्टिसिपेट खलायनि दे खलाया ना ताबु दो CAA नि प्रोटेस्ट रैली सुत माने CAA नि अपोज खानि बागै हानि बागै TPF नि जरा गरिताबो आबने बागै थासिंगनो साका सिनि TPF फाउंडर ऑलरेडी 8 तारिख दिल्ली मूवमेंट खानि बागै
जटनो जानजा एंगलटै बिजि इंलाजा हानि बागै moral support नै थासिन सिनिदा जों साख्लाय गया सिनियाव गाना गिन जे डिभिजन मानजांनाय बर मानजांनाय कारण जेहेतु जों बुबाग्रानि प्रग्राम 11 तारिख बो खाइ दंगो गा जागा बो सिनि ऑल ओवर स्टेट सिनि जे सेंक्रा ग्रक सिनि जे पीपीएफ नि जे मेंबर साबटा तंना रक साफायनाय के 8 तारिख जनवरी हाइन हाय फेबिनानि अब सिन बागै ताइसे सिनि थानाय 31 डिसेम्बर नि सिमि बसकांनि 16 जनवरी जरा सिनि मुभमेंट चलि दंगो सीआईनि अगेंस्ट ऑल ओवर स्टेट हाइन बागै सं ब्राहास्तिनि जत सिनि हाताय दफन हामजाकनाय सिनि अस्तित्व बागै सिनि सेफ सिक्योरिटी सर्वाइवल बागै सं जे जबा खाइदोंमोन सीआईनि अगेंस्ट ओ मुभमेंट जे 11 तारिख जे बुबाग्रानि जे प्रोग्राम आजागा सं जतन पाइनाय जत सिविल सोसाइटी अर्गेनाइजेशन स्टूडेंट अर्गेनाइजेशन जत जेसिनि हाताय दफन हामजागै जे दफानि बागै सामखाय दंनाय सं कबकनाय जतन ओ 11 तारिख जे प्रोग्राम मानजानान बागै गताके साकक जे सिनि ओ 11 तारिख प्रोग्राम बागै सिनि प्रिपरेशन ऑल ओवर स्टेटस चलि दंगो हाइन बागै सं खनानि जे 8 तारिख प्रोग्राम सं moral support तंनाय तै गाना गिनि जे डिभिजन तंनाय रनो सं साख्लायनाय बरन मानजानानि बागै हाइन बागै सं खनानि जे प्रोग्राम 8 तारिख नि जनवरी नि प्रोग्राम सं moral support fully moral support तंगो ताको सिनि जे प्रिपरेशन सं ऑल ओवर स्टेट 11 जनवरी बागै प्रिपरेशन चलि तंगा बागै सिनि गाना गिनि जे डिभिजन तंनाय रनो सं साख्लायनाय सिनि moral support सं अवश्य खायो